চিনি বনগনা ফলে दिनै शनिबार दिनै तिब्रामथ लुआ जिजाक थाइप्लफां बिसिव दिनै जों 19 फेमिलिनि 63 भटार्स मांखा दिनै दालबिदाल पार्टी खायनेर दिनै बुगारनि लाम खोथारना हामजागै दिनै अरनि दिनै दाकुताय बुकसं दिनै तिब्रासा दिनै बसनि बरक जोंनो लगिरना बागै बुगारन लगिरना बागै दिनै जोंनो अजागाव जों हाइमानजाक फैखा हाइनि बागै चिनर जे दिनै जयनिं खालायनांगौ जों खाका हामबाय लामसखौ हाइनि बागै जों खाकवा रंजाक फायनाय जे चिनि बिधान सभा जों इलेक्शननि बागैबो जों तैयारंजाक फायदे 2023 नि जे बिधान सभा जोंनो जे चिकन पार्टी होननाय जे आलगा पार्टी रक जोंनो ताई दाल जुदा पार्टी रक जोंनो चिकन पार्टीनि सानाय रनो जों प्रमाण रनाय शक्ति फुनुनाय चिनि जनगणनि शक्ति जों 2023 बन काहामखौ फुनुनाय ताई जोंनो जे अराय परे खायनाय बागै जों नुकजाक चिन मान्दाय हाथियाव थानाय कयेकदिन सिगां अराय परे खायनाय बागै कायसा बसं कायसा दल फायै जोंनो जेबाबे जोंनो सेजाय ताई बुगार सेजाय कक सामने आमो जों दितकार जानगो खूब चाया कक आमो अमा हाइकाय खरसा लिडार रंगै जब जुदि चिनि बसंनि बागै हामे कक सावंगाय बिनि अर तंथाय करे हाइनि बागै जों कयनाय जत चिनि ताकुताय बुकसं ओ आमसाय सिमिया चिन्त्रप्रा हानि जत ताकुताय बुकसं 19टा दफानि जों जे खबजगै तंमोन जत बुगारन लगिरि दङ ताई लगिबुरनाय हिनि आं खाखायै ani orang kok orang mataka jodana hambai bugur aiglokton tibramotai aiglokton waitiya aiglokton tai tidak boleh aiglokton hambai